मोजां माव मानसि हाबायाव खैना गोदाननि खैना गोदाना अनला खारै संदो Gede ini atau apa nih? Gede ini dari Subang. मोजां माव Ah, mereka pun tak lagi kalau dia usah. Nih, guys, support dari sini ya. Kalau pos tadi mondam. Tali postlarni mondam. Hamdana iznara sirmin. Mondam ni iznara deh. Malah baik satu tahun. Kita tal keluar di sini, tal kita ke. Ang tam tali. Kali mikul. Second iznara ini. Bunat. Men ostara ini ada misteri. Komplit jaket lagi. Mereka pun. 어머가 탕 나 Yung mayonnaise. hả thế là thôi gì á Local laze, alu, bilai, mida mix, dali, apa? Ini apa sih nih sare? Dia pakai ini dorong kayak kasih. Ya kami ya sih. biarnya kena rata nih Ya Kolkata holo sana gitu sih. Masalah? Pinchul? क्या क्या बोला तूने ये पहले क्या बोला Lindung lah. समझ रहे हो समझ रहे हो आप समझ रहे हो ना Hah? 갑자기 째만이야. 와, 나로도 콩고를 홍수서. 나로도 콩고를 홍수서 갑자기 째네. 만만치 하면. Hai. Sampai na? माबायदि मोनदों जानानै? Oh ya. गामिनिफोरानो दै गोथाव मोना मैगुरे खैना गोदाना ini kitchen hall dali gitu naik Uma boil naik ya Umar naik gas kitchen dah lagi kinai mau ini nih Kare berani. Iya benar. kena kena nanti apa sih ya ada nih sasel lagi nama mau ini le kinai lah Zaman Unsuma Ramsyari ini jadi nih kubu biba. Ini mana nu atha बै संनानै जोङो मथा मथि मानसिया जाबाय 3000 सो जाबाय दालागै
Orang waru mudah-mudi 1500 nong dulu. 1500. Ada sudah mana sini holi babari, holi ba. Orang mana ini? Orang nama Sumaram Syari. Kayaklah. Kayaknya. Kuna ni dah sangat. Kasih deh. Resumenya mana kan deh? Oh, salah ye. Resum soalnya. Acha. Sudah sudah. Hah? Sudah sudah. Betul ye. Ini ukaya situ setiap bayar. Mama betul deh. Apa ini ya? Apa ini? Mama betul. Sudah kayak ini loh. Moजाङै सोलिबाय थादोंना जोंहा भाइ फिसाला जादों जानायफोरा बेदरफोरा खदान जादोंना दे फैनाया संनाय खावनायफोरा मोजाङै जादोंना गोथाव जादों होननानै खिन्थु मानसिफोरा बुंदो थिगानो अके खैनाफोरा फैदों बायखय फैदों अके नोंसा फैदों ना जोंहानियाबो फैदों अके माबाफोर संनो माबा मालफोर नांबावगोन नामा नांथ'ला ना माइरं होबाय ना अभाबथ' जाया बेदर एवबावनांगौ जाबाय नामा बा बाहाय थांसाबदो बेसां खनब्रै इखौ होनाय नङालै नाखौ जागोन दे नाखौ जागोन फुरा ओइ मोजाङै सोलिबाय थादोंना जोंहा संनाय खावनायफोरा जोंनिया इयाव दासान्दि मोजां सोलिगासिनो दोङो संनाय खावनायफोरा आदसा लायै बेदरै माबायो ओरैहाय सोलिगासिनो दोङो अभाबथ' जायाखै अभाब जाथावगौ अके अके थिग दा मोनायाव आरो हाथासुनि दोङो लकेल दाउलादो दाउजोदो अनला खारै संगोन नोंगोना जागोन जाया नोङो जायले मोनजाया जाखांनासो सोमोन्दो बियो नोंगोना आं बुंगासिनो बुंगा नोगोना बिमादि जायो आंबो सिरि सिरि जाखोमानोसै नालाय जाखाना खोन्थागोन आरो ना बर'आव खासेयालै गुफुरा नै बर' थाना सेरबो नै बर'फ्रा मा होनो मेटर ना मा होनोमोन मेटर ओरैनो माबानानै संबा जाया होनबा देथारना दे लों खनसे फैसा खेब दं दे मोख्रा लों आरावसो लों मोख्रा खैना गोदाना अनला खारै संदो खैना गोदाना अनला खारै संदो लकेल दाउजों दाउजो दाउला खासिजों दाउजों अनला खारै जोंनिया मोनहोनायखौ बुवाया हायखांदो नै बारा जानायखौ वा धुमजागोलै मोदोमदो अनला खारिया बरिया हाबा जानो रोङि माबा जादों इयो बरथराखौ मा होनो मेटर ना मा होनो बरथराखौ मेटर बयखौबो बाखिसो जादों इयो गजब बेइज्जती है फैसा दङ फैयानो बाखिसो जादों इयो बाखि जानो मोन नामा बाखि जालाया एसेसो बाखि जालांबाय